Sulai horok musungai tang samno phunuk norok abotini. পুইলেন হামবাই চিনি মিডিয়া পার্সন ছিল নরকজন সব সময় পার্টি পান্তরিংস বা সাটন জোড়া যে কোনো জোড়া নরকজন জোড়ারি দङ আমার বাকি जों মিডিয়া পার্সন বেলাকে হামবাই जों তিনি খরক সগৈ এবা जों বড় তিনি পাল পালখাই চিনি তিব্রাসা जों যে তনর চিনি তাক বড় কান বড় जों চুমুই जों তিনি আর ফাইমান কারণ গাই जों কাইছেন চিনি 20 দফা যে তিব্রা হাওয়া যে তংমানি जों তিনি 20 দফানি যে মানথাই সটাই ন মাননা বাগৈ जों তিনি जों तिनार लामा कासुलाक्या चिनि लामा कासुल माने काइसनो आबनो चिनि बुबागारानि बिसिम तिखाय जों तिनि जे तिन तिबासा 20 दफा जे चिनि मानदे सप्ताय जे सभा नि बागै जों सभा खायदोंमोन जे मानानि बागै जों आ जबानो तिनि जों पुइला जों तिनि लामा कासुलाक्या बा फुनुमानिंगो किन्तु जों तिनो लामा जों जे तिनि कासुमानि जों अबा जास जों सुदु आरम्भसिगो एबा सुरुसिगो जों नेक्स्ट जनो जों टेबो कटर खायनाय जों तिनि तो एकमात्र सुदु 12 घन्टासिम जों बन्द खालायो किन्तु नेक्स्ट टाइम गाय माने आबनो बिनि पाइथाक टंलाक जे माया सक जों कासुलायनाय आबनो जों सानमो जों नायनायखाय जों तिनि नुगो चिनि तिपा हासयो जों जरा चिनि जनरल बाय चिनि एडिसि हापंगो जों या तंनाय एडिसि एरियाव जों नुगो नर जतन नुगो तंना चिनि तिपा हासयो जनरल एरिया थांगेन न सेमनो लामा नखानो चिनि लामानो परिचय दिगो बाबा एडिसि एरिया बाबा चिनि जनरल एरिया लामा चिनि जखनते एडिसि एरिया हापंगो चिनि लामा थुलुक बालुक आबो जों जतन नुगो हयतोबा लामा थुलुक बालुक जों अनेक समय चिनि पेसेन्ट खालामो एबा साकेंनाबो खालामखाय अनेक समय लामारखौ साकेंगो दङ आबो हाय लामा हामिया आबो सिमिया जों टेबल नुगो चिनि स्कुल हयतो आरो स्कुल बगरै चिनि तिब्रासा जों जे 20 दफा दंना चिनि बर' रां फैसा करि मगै जों इंलिश मिडियाम जेमन हलि क्रस बा डन बस्करखौ जों परमिया चिनि बर' रां फैसा करि मगै किन्तु जों तिनि तामो बांला मिडियाम मा परगो चिनि बर' जों अथस जों तिनि नुगो निनि कलेज जोंथ' स्कुल एबा अफिस जोंथ' मबाइल जों जर जागोन इंलिश जों चलो अथस जों चिनि बर' गतामो जों बांला मिडियाम परानो रां फैसा आबनो चिनि दाबि तनाय चिनि परिबारि दिगि हयते रां फैसा हयते चिनि मानथाय सप्ताह हयते जों बेबानो जों चिनि 20 दफा जों आबनो सानमाकलो चिनि पार्मानेन्ट सल्युशन आबनो जों सानमाकलायो चिनि जे मानथाय सप्ताह मानना बागिनो जों तिनि अर पालखाय जों बाजमाकलायो जों जत नगो जे जों नर आगिनो चिनि सुसु सं बा चिनि दाबर सं सामाखनाव जे कारनाय चेराय ब दुध मजर हुमा गाय आबनो जों तिनि नुगि दङ जे कुनो मानि माना थांगाय तामो वानसा तामो टकसा तामो तिब्रा सान काकाचे मानो दाबि काकाचे मानो आबो जों सायमानो आबन मगनो जों तिनि अर जों पालखाय चिनि 26 आश्रमरि कन्स्टिट्यूशन बिसिङो चिनि खवाइटु चाम्पर जों बुख्लायमानि उंगो बर' तिनि norok asrambari bisingo बर' lama kasulai. चिनि 26 आश्रमरि बिसिङो हंकाय चिनि 1 नम्बर पुइला हंकाय चिनि हाइवे रोड आबंकाय जता बासाइबारि आबो कमलपुर तो चिनि आगरतला जे रोड बासाइबारि कासे दङ बेहलाबारि दङ सुकियाव दङ एबारो चिनि अर चाम्पाहावर दङ ताइसुला तुलासिकर दङ अबागाय जों प्राय 5टा जायगा जों मटामटी जों लामा कासुलाय जाक चिनि लिडार अफ अपोजिशन चिनि एमएलए सार चिनि 26 आश्रमबारि कुप्लाइ थानाय ब तिनि फाइजाक बताबो बासाइबारियाव दङ आर परे चिनि चाम्पाहावर फाइनाय अरन परे हंगा ब तुलासिकर थानाय जदिও बताखुजरा चिनि अर सफायको फाइनाय आंनि बुंगाय त्रिथित देवनो आं खवाइ पलिटिकल डिस्ट्रिक्टनि वार्किं प्रेसिडेन्ट